लोग कौन है ये लोग कौन है ये लोग कौन है आ गया हम जंगल पर हाय शूटिंग सोलिफैदों वेलकाम टू माय बस्क'बर इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा देखायलांसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो सोर सोर जोंनि ब्लग भिडिअ आरो शुटिंआव सोर सोर दंफैयो ना सोर सोर दंफैयो नायलांबाय थादो ना मा होनो जोंना दाक्कु जागोन इयो शुटिंआव फिल्म दाक्कु टु नायदो नाय ड्रेसखौ आरो ड्रेसखौ नाय शुटिं ओइ जों शुटिं खालामगासिनो गोजौनिया गासिबो दंजोबो आरोना जों जमा होनो दङ दङमोन आरोना दे जों जमायैनो दङ जेखौबो दा आङो दा बे शुटिंखौ खिन्थागासिनो नोंथांमोना नायलांदो मा होनो नोंथांमोना कमेन्टआव हरदो माबायदि नुदों जोंनि एक्ट्रेसखौ आरो हिर' नोंथांमोना नायनानै खिन्थाहरदो कमेन्टआव माबायदि नुदों हेन्डसाम बय दे नायलांबाय थादो जोंना डान्सार हाय गाइस नायलांबाय थादो भिडिअखौ नेक्स्टनि हिर'आ सोर जागोन नाय हिर' नेक्स्टनि हिर' मजा खालामखागोन नायदो दैयाव आ गया हमारा ब्लॉग वीडियो ये लोग कौन है ये लोग कौन है आ गया हम जंगल पर इसीलिए हम लोग लाठा उठाए हाँ रहता हम लोग देखते जाओ आराम से मालूम है ये लोग क्या है ये लोग के डाकू है